Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दायो आं माने माजबाटाव दं आरोना। फुजा जानो नागिरदों, फुजा मेलायाव दंफैयो नै इथिं दङ, इथिं बारा मोजां नुवाखै ओरै फै। दायो माने जोङो फुजा नायनो फैदों आरोना। ओमफ्राय माबानो गाडाबिल आरोना। ओमफ्राय मा दायो थांसै? थांसै माने मोनसे हाबैसै। ओमफ्राय गार्लफ्रेन्ड लाबोयाखै नामा? गैया। गार्लफ्रेन्ड लाबोना बेरायनांगौब्रा। सिंगेलनो सोरबाफोर माने सिंगेल दंबा सिख्लाफ्रा कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय जों दायो मेलायाव हाबनोसै ओमफ्राय माने बेयाव नै माबा सेनिटाइजार लाबासो हाबहैयो आरोना। टेम्पारेचारबो नायबावदोंसो, टेम्पारेचाराव चेक खालामनोसै नागिरदों दा। टेम्पारेचाराव चेक खालामदों ओमफ्राय नैथिया नायनो हागोन बिसे फुरा माने दायो माबा आरोना बेयो मा होनगोन बेखौ बायदिसिना बेग सेक फानदों अफाराव दायो। ओमफ्राय ओरैजाय फुरा दंजोबो आरोना। बे सिख्लाफ्रा लाजिना थांजोब्बाय। ओमफ्राय एसे फुरा मेला गिदिंगासिनो दं, बारा मानसि गैया दे दायो दिनै माने फार्स्ट स्टार्टिं नालाय। ओरैजाय नायनो हागोन मिथिबाय गासिबो। ओमफ्राय मेला गिदिंगासिनो दं, नोंथांमोनाथ' नुगासिनो ओरैजाय खेरेन्दाय खारदों नै खेरेन्दाय बियो मिथिबाय ना? खेरेन्दाय ओमफ्राय नै बेयावबो नै माबा सटेल गनेश होनो दै सासे आदै मा लांफैदों नोंलाय बेयावलाय? बे फुजा नायबाय दिलै आदै। फुजा मेला जागासिनो मानसि गाखोथ'वाखै माने दिनैसो स्टार्ट नालाय एसे खम आरोना, एसे खम। नै बिथिंबो माने गथ'फोर नङा बेयाव गेदेरफोरबो गाखोनो हागोन, नायजोबनो हागोन। नै इथिंजाय गेदेरफोरबो गथ'फोरबो सब मेला नायनो फैजोबदों। ओमफ्राय बारा मानसि जाथ'वाखै आरोना नै। थ' नोंथांमोन दायो आं माने मेलायाव दंफैयो आरोना, नायनो हागोन नोंथांमोना मेलाखौ। इसे मेला जागासिनो दङ माजबाटाव माने दिनैनिफ्राय मेलाया स्टार्ट जाहांबाय आरोना। ओमफ्राय बिथिंजाय दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय नालाय मेलाया जाबाय थासिगोन। सोर नायनो गोसो फैबानो जाबाय माजबाटाव। पारमिसन मोनबाय दायो, पारमिसन मोननायनि थाखाय माने मेलाखौ स्टार्ट खालामबाय आरोना दिनैनिफ्राय। बबे जायगायाव फुजा जादों नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै। ओमफ्राय बेसेबांनो बारा मानसि जाथ'वाखै आरोना, दा दसे उनाव फैगोन खोमा मानसिफ्रा। थ' नोंथांमोना आंजों लोगोआव दायो दङ जोंहा सानै भाइ। ओमफ्राय जों दायो बेरायनोसै आरोना चलो इदाराव। ओमफ्राय जों दायो माने बिग्राया दहायनिफ्रायनो नेफैदों होनना बुंदोंमोन, फनबो नाङा माबो नाङा। गार्लफ्रेन्डआव गाना नाय আমি ওনাকে সানি दा মানে গার্লফ্রেন্ড নাই কোনোবা মানে পছন্দ হয়েছে যদি কমেন্ট সেকশন কমেন্ট করবি দে। फना मानो सुइच अफ नै फना सुइच अफ बिना मिथिबाय ना? सिस्टम नहीं मेरा जो वो गिर गया यार। बहुत माने फन खालामबाय थादोंमोन आङो। नहीं देखो क्या हुआ, हमारा क्या डीएसएलआर का सबसे पहले कार्ड रीडर खराब हो गया। मेरा 2012 मेमोरी खराब हो गया। उसके बाद मेरा फोन जो सिम है वो भी गिर के आ गया। तो जो रिजेक्ट वाला था कोई गर्लफ्रेंड तो उठा के लेके नहीं गया, किसी को गर्लफ्रेंड को तो नहीं दिया फोन यार। तो नोंथांमोन बिग्रायखौ लोगो मोनबाय आरोना दायो। ओमफ्राय देखायनोसै नोंथांमोना मेलाखौ ना मा होनो? मानसि गैयालै बिराद खम। ओमफ्राय मा होनना बुंनो नायना दिनैसो स्टार्ट ना?